हा सेखना लानायनि गोख्रों अजद सोराङाव फैदों बारग' मन्थ्रि रिहन दैमारिनि सायाव। अदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मावखुलिनि हाखौ गावनि मुं खालामना लानो नाजानायनि गोख्रों अजद रिहन दैमारिनि सायाव। गावनि मुङाव खालामना लानो हायैनि गुबुननो नागारना होनायनि गोख्रों अजद सोराङाव फैदों। थारैनो आसामनि बारग' मन्थ्रि रिहन दैमारिया बर' हारिनि थाखाय माबायदि खामानि मावबोदोंमोन बै समाव। बर' थुनलाइ आफादनि मावखुलिनि हाखौ गावनि खालामना लानो नाजानायनि अजद रिहन दैमारिनि सायाव। बेफोर गोख्रों अजदखौ होदों बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारीनि। अजद होबावदों एरै अदालगुरियाव थानाय मोनसे हारिमु भवनाव माबोरै भारतनि रौनिया CRPF केम्प जानो हाखो। रिहन दैमारिया बबे मोन्थाइजों हारिमु भवनखौ CRPF नो माबोरै गथायनो हाखो। गावनि खालामना लानो हायैनि जाउनाव गाव गोहोआव थानाय समाव मोनसे माहारि आफादनि मावखुलि आरो हारिमु भवनखौ भारतनि रौनिया CRPF नो होलांदों नामा रिहन दैमारिया। गोलाव सम BTC आव गाव हारिनिनो सुबुंफोरा खुंथायाव थानाय समावनो CRPF निफ्राय उदां खालामनानै गावनि खालामना लानो हायासै। गाव हारिनि सुबुंफोरा खुंथायावनो माहारि आफादनि मावख' आरो जारिमिनारि थावनि हारिमु भवनखौ गावनि खालामना लानो हायाखैमोन। नाथाय दिनै प्रमद बर'नि दैदेननाय BTR सोरखारनि समावनो लेन्ड एडभाइजारि बर्डआव पास जानानै गावनि खालामनानै लानो हानायनि लामाखौ मोननो हाबाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां नीलकान्त गयारी बिथाङा। थारैनो सोंलु जाखाङो जे बे समाव रिहन दैमारि बिथाङा मोनसे समाव बिथाङा जेब्ला मन्थ्रि दंमोन आरो बे मन्थ्रि थानाय समाव बिथाङा अदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो बे समाव हारिमु आफादनि जे मावखुलि बे मावखुलिखौ गावनि खालामना लानो नाजानायनि जे अजद बे अजदनि सायाव बिथाङा थारैनो मा फोरमायगोन बेखौ फैबाय थानाय समावसो मोनथिगोन। नाथाय बे समाव गोख्रों अजद खालामदों जे रिहन दैमारिनि सायाव जे बे समाव अदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो हारिमु आफादनि जे मावखुलि बे मावखुलिखौ बिथाङा गावनि खालामनानै लानो नाजादोंमोन आरो बिथाङा लानो हायैयाव बे समाव CRPF नो दान होलांदों होननानै मोनसे अजद थिखांनायखौ बे समाव नुनो मोनदों। नैबे जोंनि साहा उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जि मावख' दायो खुन्थिया गायसननाय बेनि साहा हारिमु भवन दङ। बे हारिमु भवना जोंनि आबै आबौआ सोरजिलांनाय मोनसे सम्पति बियो। आरो नोंथांमोना मिथिना मिथिया जे बे न'आ गोदो बे जायगायावनो उदालगुरि कलेजआ गिबिसिन बेवहाय माने गायसनजादों आरो बे मोनसे जारिमिनारि हाखौ न'खौ मोनसे समाव जमन सिं ब्रह्मआ लुदों। नैबेखौ बे गोजौखौ जमन सिं ब्रह्मनि गासैबो बिहोमा बेखौ लुनाया। बिनि एसे साहा जोंहा मानिजाथाव रिहन दैमारि बिथाङा जेब्ला मन्थ्रि बिथांमोना बायदों 2 काठासो हा बिथाङा बायदों आरो बै समावनो जों मिथिस्लाबै बोरै थांखो जे सानसेखालि टाउन कमिटिनिफ्राय जोंखौ बुंबाय बे हाया जोंनि बे हाखौ जोंसो लाबाय जोंनि नामैसो बे हाया दङ। अब्ला जोङो थाङै थाङै नागिरना मोनबाय जे बेखौ सोर होनाय आरो बेखौ होनाय लोगो लोगो जोंनाव सानैसो मानसिनि नामा फैबाय। जोङो बिनि उनावहाय जों बिथांमोनजोंबो जों जेबो बिदि गाज्रि बाथ्राबो जोङो दान्थेलायाखै। जोङो अफिसियेलि जों बे हाखौ जों बोरै बर' थुनलाइ आफादनि आवथायाव लाबोफिननो हायो बर' समाजनि बर' हारिनि मोनसे सम्पद हिसाबै जों खालामफिननो हायो। बिनि थाखाय जोङो नांनानै जोंहा आथिखालनि लेन्ड एडभाइजारि बर्डनि चेयारमेन आरो लोगोसे जे आथिखालनि BTR गभर्नमेन्ट बिथांमोननि मददजोंसो बे हाखौ जों दायो बर' थुनलाइ आफादनि आवथायाव लाबोफिननो हाबाय एबा बर' हारिनि सम्पद हिसाबै बेखौ जों लाखिफिननो हाबाय। नङाबाथ' बे हाखौ जोङो मोनलामोन। इभेन नैबे वालखौ जों बिथांमोनखौ खावलायदोंमोन जे नोंथांमोना मानो वालखौ बेयाव होनो वालखौ बे खोलाथिं हो। नाथाय बै समाव बिथांमोननि थांखिया एसे बेलेगखामोन खोमा बेखौ वालखौबो होबाय गभर्नमेन्टनोबो गथायबाय। दा दिनै आं नोंथांमोननो नैबे नोंथांमोननि बिजोंनि गेजेरजों फोरमायनो लुबैदों गासै बर' रायजो राजा बेखौ मिथिनाया गोनां बे हाया दिनै बर' हारिनि हा जानानै थाफिनबाय आरो बिनि थाखाय उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादखौ जों अराय सम साबायखर बावनांगोन। बेखौ थुनलाइ आफादा लाफिननायनि मोनसे
जोङो इतिमধ্যे जोङो खाजोनाबो होबाय आरो जों बोरै हायो CRP खौ जोङो लासैनो बिथांमोनखौ जों खावलायगोन जोङो माने गांजिनि बारा जाबाय बिथांमोनखौ खारनो थाखाय बुंनाया नाथाय बिथांमोना खारथ'वाखै आरो जों आसा खालामनो हायो जे आथिखालनि जि थासारि बे थासारियाथ' CRP थानाय पुलिस थानायनि खोथायानो गैला बेखायनो बिथांमोना जेब्लानो थांगोन अब्लानो जों बेखौ मोजां खामानियाव बाहायगोन आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों फोसावबाय